ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि हा ओमफ्राय बेसेबां बेसेबां होलांखो माने सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो गिबि गिबियावनो बिग सिलाव थायो मानव गेदेर हारिनिनो नांथाबफ्लेबोबाय थानाय सिगांनिफ्रायनो हारिनि खामानि मावबोबाय थानाय मानव गेदेर एक्स एनडेबि आदामोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय स' गाइस दिनैनि जन्थु खामानिखौ आं नुबोदों हारिनि थाखाय खामानि मावबोगासिनो बिथांमोना गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो आरो थैजासिम मावलांगोन होननानै आङो सानो जोंनि हारियाव गुबुंले जानायखौ बिथांमोना गोदोनिफ्राय बोस्रांबोगासिनो आरो जोबजासिम थैजासिम बोस्रांलांबाय थागोन होननानै आङो आसा खालामना थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' गाइस माने मेन पइन्टआव आङो सिदा सिदि बुंनोसै थाला थुला डाइरेक्ट खेंख्रा खेंख्रि बुंला माने मैया बावैसो उन्दै उन्दै गथ'फोर माने देहा फालांगियारि सोमोन्दोआव हाबना थासोमनाय गथ'फोरखौ उद्धार खालामदों जोंनि मानव गेदेर एक्स एनडेबि आदामोना गावनो गाव बेखौ साननांगोन जे जों हमजाबा मा भाइराल जागोन मा भाइराल जाया बेखौ गाव सानना लाथोंसै जाहाथे बिनिफ्रायसो गोजान जाथोंसै बेखौ जों खावलायो माने बेखौ बर' समाजनिफ्राय बहुद गोग्गानाय लाबोदों होननानै आङो सानो आरो जोङो जन्थु न'निफ्राय दाख्लै बावैसो ओंखारलांदोंमोननो बिथांमोना माने माबा मोनसे सेम्पु कम्पानि ना मा कम्पानियाव खामानि मावनो होननानै थाहैनानै नैबिदि गरम दिननि सुटि मोननायखाय गरम खामानियावसो हाबहैबाय आरोखि बिसोरो माने फैसानि लबाव माने बावजोब मान सनमान आरो गावनि फरायनाया दा बहा थांखो 12 पास लायनो दाथ' गुबुंले बानायना लाबाय गावनि जिउ जारिमिनखौनो बरबाद खालामना लाबाय धंस' खालामना लाबाय मोखां गन्थं आसुगुर गासैखौबो हाजोब्बाय होननानै आङो सानो आरोखि दा बिसोरो मा सानो आं बेखौ मिथिया आरो हयथ' लाजिनो रोङै गथ'फोरबो जानो हागौ बिथांमोना आरो अभाबा सोरहा जाया आं गोदोनिफ्रायनो ब्लगाव होनबोबाय थादों अभाबा गासैबो सुबुङानो जायो माने नों हाजारखि माहाजोनानो जा माने हमनो थांबा मुकेश आम्बानि मोन बायदिखौनो होनना बुंबाबो जायो माने बिसोरबो अभाब जायो आरो सुबुं माहारियानो गासैबो अभाब जायो होननानै आङो सिगांनिफ्रायनो ब्लगाव बुंबाय थादों आरो नैबेदि गाज्रि खामानियाव मावबोनायनि थाखाय नोंथांमोनखौ बिनानावमोनखौ हमनाय जाबाय जोंनि एक्स एनडेबि मानव गेदेर आदामोना आरो एसे लाजिनो सोलों आरो नोंस्रा बेलेग खामानि गैयामोन नामा आरो गामियावनो मेला खामानि माइ गायनाय खोथिया फुनाय सोरनावबा माइ गायबानो दसेनो माथो दाना 500 थाखा 400 थाखा मोनबोयो माथो आरो बेफोराव थांना खामानि मावहोनो मा दरखार बिमा बिफाया नोंखौ मोजां खामानि मावहैगोन होनना बुंनायनि थाखायसो नोंखौ गुवाहाटियाव थिनहरदोंमोन आरो मोजां मोजां मावना फैफिनना नोंखौ गरनैसो मोनगोन खोमा फिसाया नोंनि फरायनायाव गाइड खालामनो हागोन खोमा गावनो हेल्प खालामना लानो हागोन खोमा माने थाखा फैसाफोरखौ गरनैसो बरनना लानो हागोन खोमा नैबे गरम बन्द'आवनो होननानै नोंखौ मोजांनि थाखायसो थिनहरदोंमोन बा नोंहा माथो बोरैबा खामानियावसो आगान सुरबाय आरो नों फरायनाय गथ' 12 गाहाम फरायनाय डिग्री फरायनाय गथ'फोर नोंसोरो एसे साननो हानाय माइन्ड माबायाथ' थाथारनांगौमोन नोंसिनाव हाब बबाव फरायबोखो एफा उन्दैनिफ्राय नोंसोरखौ थाखोसेनिफ्राय फोरोंबोना बिमा बिफाया गिदिर गोलाव बानायबाय दायो हाब बे एसेल' फिसा पइन्टखौ नोंसोरो साननो गोनां जायाना हाब आं नैबायदि खामानि मावबा न'खरा गाज्रि जागोन बदनाम जागोन आरो न'खरखौथ' बाद दोन आंनो मा जागोन नोंथ' बेखौ साननो गोनां बायद'थारना हाब आङो बिदि गाज्रि खामानि मावबा गामिखौबो फाननाय जागोन न'खौबो फाननाय जागोन आंनि मान सनमान सेस दैयाव थांजोबगोन एफा उन्दैनिफ्राय आङो बिदि फरायनाया होननानै नोङो साननो गोनां दिमागाव साननो गोनां बायद' दंमोन नोंहा दा मा खालामनो जिखियानो जादोला मानो प्राउड अफ फिल सेलुट बिग सेलुट जोंनि एनडेबि आदामोननिसिम आङो एक्स एनडेबि आदामोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर होयो आंनि तरफनिफ्राय आरो गुबुना मा सानो आं बेखौ मिथिया आङो बुंखायो आंखौ गाज्रि मोनग्राफोरखौ गुलि मारो आङो मोजांखौसो बुङो आरो थार बाथ्राखौ बुङो आंखौ गाज्रि मोनोबामोन आरो नैबेयाव आंहा साननो गोनां खुनु बाथ्रा फैया आङो डाइरेक्ट बुंखायो आं मोजांखौसो बुंखायो आं रावखौबो गाज्रि जाजानो लुगैया जोंनि बर'
माहारिफोरखौ आरोना नैबिदि गुन्दै गुन्दा सोमजिनो माने सोमजिजानो बायो आङो आरो बिदिनो बुहुमाव अनेक खामानि दङ नैबिदि खामानिल' नङा गाज्रि खामानि नङा माने मोजां खामानि मावना जा आरो नैबिदि दुरनाम अबस्थाखौ लाबोयोबा माने गाज्रि जायो आरो गुवाहाटियाव थाग्राफोरा मोजां थारै खिन्थु मोजां था आरो गुवाहाटियाव थाग्राफोरा मोजां थादै खिन्थु माने जोंनि एक्स एनडिबि आदामोना नैबे साननैसोनि बिथोरावनो गोख्रों एक्सन लानो थांगासिनो हुसियार जानानै जाहाथे नोंथांमोना बे गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव थानाया दानो एडभान्स जानगाराव थानाया मोजां खोथा खिन्थु उनाव हमजाबा नोंसोरो भाइरेल जागोन आरो जोंथ' इउटुबारखा जोङो होखागोन नोंसोरो गाज्रि मोनना खुनु लाब गैया नै बिदिखौ जोङो डाइरेक्ट होखागोन नैबे हमजायैनि सिगांनो नोंथांमोना जाहाथे गावनि गाज्रि खामानिनिफ्राय मोजां खामानियाव फैफिनगोनखौ आङो आसा खालामबाय स' बाय बाय जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि दिनैनि ब्लगखौ आङो नैबे समाव दोनना बन्द' खालामनाय जाथ'बाय